मा ज्रोम गुदुं गगाबा ए दुस्थ' मा एम्बु इसोर एम्बुआ बिदि जायो रोङो न'आव एम्बुआनो उल्थासो आरो बेना खुरनो मा माननाय जालायखो ए मानलु मानला नै आलुआबो माथो गाजा बेरलाजोब्बायहाय हैस हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि सेराव दं र' आं बेखौ लाइट होगोरनि एसे हाय लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नायलांबाय थादों नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय थेवबो होनबा ब्लगखौ जागायनोसै दा आङो नै बे न'आवहाय मा लांनो फैदों माने आलुसो लांनो फैदों आरोना आलुखौथ' नुखाबाय आलुआबो माबा जाजोब्बाय माने गाजा बेरजोब्बाय ओमफ्राय आं खोनादोंमोन आरोना खोनादोंमोन माने नुदोंमोन आरोना जे बिदि गाजा बेरनाय आलुखौ जानो नाङा होननानैहाय ओमफ्राय मा खालामगोन दे बे आलु गाजा बेरनायखौ बेखौनो सानदों आङो उफाय गैया बासि जानोसै आरो होमबाबो जाखानांगोन मालाबाथ' जानायानो जाखायो ओमफ्राय बिदि नुदों आरोना आङो बे गोथां जानाय ओमफ्रायहाय बे गाजा बेरनाय आलुफोरखौहाय जानो नाङा होननानैहाय ओमफ्रायथ' उफाय गैया मा खालामनो न'आवनिनो बेखौथ' फाननायबो जाया माबो जाया न'आवनो जाखिनि माबायो जाजोबनाय जायो आरोना ओमफ्राय बेबायदिबाबो दा नै बेखौनो आङो आलुखौनो जानो नागिरदों एसेनो आंनि आन्थाल' आरोना दरब्रैयानो जागोन फिसासोखाबो ओमफ्रायहाय बांद्राय बुरजाबो नांखाया आरोना आंनो मैयानि थारमाने मोनसे जिनिस आग्लायनाय दङ बेखौजोंनोसो जानो नागिरदों आङो थ'दो होमबा ब्लगखौ जागायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय दे गासिबो बेरलाजोब्बायानो मा खालामगोन बेखौ दा जोंना बांद्राय आलुबो जानाय जाया नालाय जाबाबो एखमबाल' दा बेयावनो जाख'जोबनो हायै जायो नै जाबायबो जालायबाय नै जोंना अमा बिबु जानोसैलाय बे अमा बिबु अमा बेनोसै आरो दा जानायाहाय ना ओमफ्राय दाउ एखमबा एसे गोबावजों नों मानो फैदों र' रोंथारगौ न' सिबनोबो नै गावनि एसे गाद्रा गुद्रा खालामजोबनाय बे दहाय लादु बानायनानै दे आयौ मोसायोबो दे सिबदो हामा मारै रोङो आयै सोर न'आवसो सिबजोब्बाय बेना इसोर आं सिबनो नागिरबाय गावहासो लालाबायो रोंबाय न' सिबनो आयै सिबखौ हरोसो हनै इस रोंबाय आइया बिसिनाव दोनो आयै नै बेजोंनो जानांगौ दंमोन नै आंहा आलुखौहाय थारमाने मैयाहाय आग्लायदों आरोना बियोहाय एंखुर जादोंमोन नालाय एंखुरजों जानायावहाय आग्लायदों ओमफ्राय दा दिनैहाय नै बेखौ आं हारसिं जाजोबसै जहलनि थाखाय नै बे सोलिगासिनो दं दालि झल बिराद गोथाव एकदम बानलु गोरान सेरगुलायबाय ओमफ्राय जिरा गथा एकदम मोदोमलायखाबाय आरोना तेजपात आरि जों अमा बिबु जालायबाय एसेनो आङो आलमन्ड सोमनानै दोनदोंमोन नालाय बेखौ जाहोगोरनानै लानोसै गेलेगासिनो बादाम जानोसै फैदो बेयावनो जानोसै आं जिरसै दे दै गुसुखौ लोंनो हामा गगा मोनो लोमजायो नुबाय ए आलमन्ड सोमनायखौनो लोंजोब्बाय जाबाय गारामा सायो न' बेखौ जादो हामा दे दै गुसु लोंनो नाङा ना नोंना एकदम गगा मोनो एसेयाव गगा मोनो मामि ओइ मामि मामिखौ हागि खालामदो दे
जिरायदो जिरायदो नों खौआव गाबनां खिथालाय बेयाव दे खौ दे आबौ दे आबौ गाबनां खिथालाय जादों दे गाबदो दे खौ गाबदो दे दसेनो मा खालामो बिदि जायो हामगौ हामाना बिदि उन्दुनो मा बिदि सिरियाव सिखार गगा मोनो लोमजायो लेथ्रा जायो आयै हाबालाहां बेनो दुस्थ'खौ आरोना ओमफ्राय नै दुगैखांबाबो बिदिनो मानलु मानलायाव जोबनो थाङा मानलु मानला जाबाय थायो बे गरम बोथोरबाथाय बेखौनो बायो आङो ओरैबायदि बाथावथाव आरो एम्फौ सुमुफ्रा गोगोम ओंखारदोंना आथिङा नै बेफोरखौ आथिंफोरखौ खालि दोनजाया सब समाय सेन्देला थाबाय थानांगौ आथिङाव मा खुबै नायदों ने ए गैला मानो खुबै हरखो गैला मालायनो सुहाबो हाबायना नानाखौ लिंहरदों हनै आबौ साहा लोंसैनो आबै लिंहरदों होनहरदो बैयावसो दङ बोरो नाना होनहरलाय आयौ हिउ होलांथारबाय नै आइदैनो नानाया नाना होनहरलाय होनहरद' सुहाबबायदां औ आइदै दाना लिंहरद' आबौआ साहा लोंनो होननानै लिंहरदो हाबाब फैदो ओइलाय खामानि मावदों ना औ लिंहरदो गोदोसो बिदि जुंखाम थेरेखौ जायोमोन ना दानि मानसिफ्रा जानो रोङाथाय गोदो उन्दैयावहाय खुसेर बायदि जागुलायोमोन जोङो र' मालाबा जालायनांसिगोन माबायदि जायो दा गोदो खुसेर बायदि जालायोमोन बिदिखौ दानस'नो नै खौवौ गाबदों नोंबो गाबलाय दे गाबबावलाय खौवौ गाबदों दे गाबलाय दे खौवौ गाबबावलाय आलुजों बिबारजों बेखौ दा ज' एवनोसै दा लोगोफोर बे गोलोम बोथोराव जि मानलु मानला जाबाय थायोना ओंखायनो आङो नै माबा फिसालानो दा थुखैनो नै बाबाखौ माबासो हाननो थिनबाय नै निम बिफां निम दालाया दानजोब्बायना दाख्लैहाय ओमफ्राय बे निम बिलाइखौ हाननि मारै हानगोन दा गाखोनो हाखायो हांख्लाखौ दालाया ओरै जोब्बाय ना दाख्लै दानजोब्बाय ओमफ्राय नै बेखौ मालाबा नांगौ जायो होननानै एसे दोनखादों आरोना दा नै गयफोरा मोनफ्रुलाबायनानै दंथारो बेयावबो नैबेबो नैबेबो ओरैजोंबो नै बेयावबो हाननाय जायाखै सान्दुं दुंबासो मोजां माबानानैहाय हाननानैहाय फोरानसैनो हांख्ला लाबबाय बेजों हायनोसै मानसिफोरनावहाय चिकेन पक्सबो सोलिगासिनो जाहैदों बेखायनो जायैनि सिगांनो एसे बेदि जानायखौ बाथाय बिराद गिखायो आङो एकदम खान्थै खुन्थै जालाबायनानै सानाय लोमजानाय जालाबायोना बेखायनो बेखौहाय माने थुखैबाय थाथ'नोसै दसे आरो मानलु मानलायाथ' जोबनो थांखाया हो बांद्रायबाय एसे दालाय मोनसे फिसायानो जायो बिसिना सिङावबो दोननांगौ एसे
दाख्लै बिनानावा थिनहरदों बिसना सिङावबो बे निम बिलाइखौहाय दोननानै ला होननानैहाय ओमफ्राय बेजों थुखैबो ओमफ्राय बिसना सिङावबो दोन होननानैहाय आलु जहलजों बेखौ फ्राम फ्राम एवनानै जाबाबो बिराद गोथाव जाखायो फ्राम फ्रामनो जानांगौ आइ मालाबा आलु जहलजों गाबोनफोर खिस्लियाव फुदुंसै बेनो दाबायदि गरमफ्रावहाय सामफ्रामबो थुखैनायाव होजायो बिदिखौ गरमाव ना बिदि मानलु मानलायाहाय बयनावबो एम्फौ समनि माननायनो ओरैनो गोलोमदैनि माननायनो जेरैबो माननाय आलायनो बेखौ हरनो नागिरबाय गोदोनि गावनि गाखोग्रा बेखौनो लांनो आरो लांनो नांगौबा नैबेखौसो हरबावगोन थेवबो नैबेखौ लाखिगोननो बेयाव जिरायनो थिनदों नै बेयाव जिरायला बेयाव जिरायजाला बायनाय होनदों बायनाय मिथिबाय औ बायनाय होनदों दे मालुमहाय होनदों हनै थिखोजाया जालानो जाला होनदों हनै जालानो दे औ बेजों गेलेदो होनदों बेजों गेलेदो होनदों नै बेखौ हरसै दे बे गाज्रि जाजोब्बाय नै गाज्रि जाजोब्बाय सेस लांसैनो औ आबौआ लांसैनो बेखौसो लागावगौ गोदोनिफ्रायनो बाङासिङा लाङो नै बियो ओमफ्राय बेनिफ्रायहाय जा सानासुर जायोमोन जोङो नै गोदो सानासुर जायोमोन ना बाङासिङा हरनानैहाय आजकल चनाचूर नहीं देता है हाँ आजकल पैसा देता है ना हनै लड़कानो हनै लड़का होनदों हनै लड़का हनै फैसा होबाय हनै आयु फिसिलायबाव बेखौ लांसैनो फैसा होबाय दे औ हनै लादु होगोन होननायखाय थांफाबावसैनो लादु होगोन होननायखाय थांफानोसै होनबावबाय फैसा होलांबाय हारसाया नोंनि माबाखौ लांबाय ना नोंनि गाखोग्राखौ लांबाय ना फैसा होलांबाय औ बेयाव दोनदो गोखायाबो मोनबाय नै बेबो मोनबाय ओमफ्राय दा नै आङो मा बाथोन देनो नागिरदों बादाम एवखांबाय नै बेवहाय सामब्राम गुफुर सामब्राम गोजाबो ओमफ्राय बानलुबो ज' एवनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय नै सयाबिन एवबाय आङो दा बेखौहाय गासिखौबो जमा खालामजोबनानै ग्राइन्डाराव होनोसै एकदम जाथारसै आराम ग्राइन्डाराव लाजोबलायखानाया गैया कारेन्टआनो गैया दाना जि हाखु दाखु खालामनो सानदोंमोन आङो फिसालाखौ फुथुनायनि सिगां मा दुगैनायनि सिगां जाग्रोनो होननानैहाय नङाबा जै उन्दुबाय मोनजाया बेजों देनानै लानोसै जाग्रोथारसै आङो पापर एवजोबखाबाय जानोसै उथि लाबो आयु नै सयाबिन एवनाय जाबाय पापर जाबाय पापरखौनो रुथि होनगासिनो बेना हनै रुथिनो नै दालि लोंलागासिनो ओमफ्राय सयाबिन आङो एवदों नालाय सयाबिन एवनायखौ गावनोबो एसे दोनदां बाथोन देनायखौहाय ओमफ्राय बेखौनो गावहा जागासिनो पापरबो माबा आधा जादोंमोन बेखौनो जाबावनो होनना बुंबावबाय थिख्लियाव रुखांबाय बेबो आराम ओंखारजोब्बाय दा आंबो दुगैनोसै माखासे नै दा फिसालानो एसे थुखैनोसै देन्थाखौ लानानै जाबावबाय दै जालाय इसोर मा ज्रोम गुदुं
नै आंना जाग्रायाहाय दालि ओमफ्राय नै गोखाजों आलुजों भाजा ओमफ्राय नै सयाबिन ओमफ्राय बादाम बाथोन पापर लाबाय नै ओंखामा जानोसै दे दा हाखु दाखुथार जानाया जि सिरि सिरि लाबोखोमाबायसो आङो सब समाय बानलु जाया आरोना ओमफ्राय जेब्लानाखि जायो बुरजा जायो ओमफ्राय दा आंनाव फिसालानावबो जेबो माबाला आरोना सिगांहाय उन्दैयावहाय आङो जाखायामोन बेबायदि ओमफ्राय दा ब्रेस्ट फिडिं खालामबाबो माने बेनाव नांस'ला आरोना बेनाव जाला जेबो दा बिदिनो गोखैफोर जायोबा मायोबा सिगांहाय माबायोमोन आरोना एसे बियो उदै दुयोमोन सिगाङावहाय ओमफ्राय दा जेबो जाला बिदि जाबाबो माबाबो ओमफ्राय गोसा आरि जाबाबो बिदि जेबो जाला आरोना ओमफ्राय बेनो आंबो नायनानैसो जाखायो आरोना बेखौ सिगाङावहाय आङो नायखादोंमोन माबाफोर जायो नामा मायो नामा होननानै खिन्थु जेबो जाला आरोना डक्टरफोराबो जेबो माना खालामखाया बेबायदि ओमफ्रायहाय जेनेबा जानो मोना मानो मोना होननानैहाय ओमफ्राय उनाव आरोना सोरबा सोरबा सानो जानो हागौना ब्रेस्ट फिडिं मादार्सफोराहाय जेनेबा बानलु आरि मोनजायोना मोनजाया जाजायोना जाजाया आंथ' बिराद गोसाबो जायोना ओमफ्राय खायसे आरो बुंहरदों आरोना ओंखायनो माने ब्रेस्ट फिडिं खालामनायावहाय एसे थाल लानानै जा बानलुखौहाय होननानैहाय ओमफ्राय ब्रेस्ट फिड खालामबाबो फिसालायाथ' एसे देरबाय नालाय दा बेनावहाय जेबो एफेक्ट खालामला आरोना बांद्राय माने खालामलायानो जेबो आंनि जानाय मानायजोंहाय बेनावहाय जेबो एफेक्ट खालामला सिगां गोरलै समावहाय जुदि आङो गोखै माखै माबा माबि जायोबा आलदाफोर बुस्थुफोर बिदिनो एसे एफेक्ट खालामनाय बायदि मोनोमोन आरोना खिन्थु जेब्लानाखि देरै देरै देरबोबाय ओमफ्राय थाल लाबोबाय आरोना आङो आंनि जानायजों जेबो एफेक्ट खालामला दा माने एसे सिगांहाय जेनेबा 6 months 1 year सिमावहाय एसे थाल लानानै जानाया मोजां ओमफ्रायहाय खिन्थु दा नै 2 years बारबाय दा ओमफ्राय बेनाव बेबायदि गोसा जानायजों मानायजों आंनि बिदि गोखै गोला जानायजों बेनावहाय जेबो एफेक्ट खालामला आरोना बिदि बानलु जानो होननानै होफालादोंमोन आङो जादोंमोन इन्ट्रेस्ट मोनासै आंबो इन्ट्रेस्ट मोननाय बुस्थुखौसो जायो बानलुफोरखौ आं मोनसे खोथा सोंनो सानदोंमोन आरोना थ' दामानि न'आव थानानैनो माने ब्लग बानायगासिनो दं नालाय जेरावबो थांनाय जायाखै ओमफ्राय आं दामानि मानो थांला बेखौसो होननो सानदोंमोन आङो दामानि थांनाय जायाखै बेखौनो सासे आगैया सोंहरदोंमोन आरोना डिउटियाव थांला नामा होनना सोंहरदोंमोन आरोना ओमफ्रायहाय आङो दामानि डिउटियाव थांनाय जायाखै दा एग्जामसो सोलिगासिनो दं सेमिस्टार एग्जाम सोलिगासिनो दं ओंखायनो दा गोलैथ'वाखै आरोना एग्जाम डिउटिबो गोलैथ'वाखै उनाव गोलैनो हागौ ओमफ्राय दामानि गैथ'वा जाथ'वाखै आरो क्लासआव जाथ'वाखै ओमफ्राय बेनो आरोना बेखायनो थांनाय जायाखै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं